चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय दरब्रै गामि फारियै 1 नं हास्रावबारि 2 नं हास्रावबारि हलिपारा आरो लांदांपारा गामिनि गेजेराव जोनोम मोननाय बड'फा जोथोन आफादा आलारि गेजेर फरायसालिनि लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा गायसननायनि खुन्थिया गायसनदों। बे खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ बेखेवदों बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मिजिं दैमारि बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लायो बड'फा जोथोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे आलारि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगो फोरोंगिरि हास्रावबारि गणेश मन्दिरनि आफादगिरि बलामगुरि दालाय एबसुनि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनहा। बेन्दोंनि सुबायजारनि साखाथि गामि ओनसोल 1 नं हास्रावबारि 2 नं हास्रावबारि लांदांपारा आरो हलिपारा बे मोनब्रै गामिनि सानसुमै समाज सिबियारि बिथांमोना जयै सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव गरन्थ'आव फैनो हादों आरो बे थांखिनि गेजेरजोंनो बिथांमोना ओनसोलनिनो एमइ स्कुल आलारि बे आलारि एमइ स्कुलनि साखाथियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेटु बिथांनि मुसुखा बानायनाय थांखि लादों आरो थांखि बादियैनो दिनै फैयै फैयै बिथांमोना गिबियै खुन्थिया गायसनजेननाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। आङो जोबोरै गोजोननाय मोन्दों आंनि फारसेनिफ्राय आरो बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननो साबायखर बावनो आङो लुबैदों। मानोना जोंनि बिजनी ओनसोलाव बेबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा जों दिनै लुनानै लानो हायाखै। बे बायदि जाहोनाव जानो हागौ। दा दिनै फैयै फैयै बिथांमोना साननायनि गेजेरजों खौसेथियाव फैनानै सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना जागायजेनबाय आरो गुसुं समनि गेजेरावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा जे मुसुखा बेखौ मावफुंनायनि बिथांमोना साखाफारा जाबाय आरो अलरेडि बिथांनि मुसुखानि जे स्काल्पचार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खावसे खोन्दो बियो दिनैहाय महर मोननानै दङ। दा दिनै जिखिनि आर्ट फिलिं आरो गुबुन गुबुन बे स्काल्पचारखौ बहायनो थाखाय हाबाफारि दङ बियो दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो गुसुं समनि गेजेरावनो फैगौ बैसाग दान थामहिनबा एप्रिलनि जोबनायथिं बिथांमोना आबुङै महर होनायनि बाथ्रा जोंनो मिथिहोदों। जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय लुफुं आफादनि आफादगिरि हिसाबै मानव गेदेर संगित नाटक एकाडेमि मोनसे समाव मोननो हानाय ललित कला संगित एकाडेमि बान्था मोननो हानाय मानव गेदेर जोंहा मनेस्वर ब्रह्म सारा गावनि दैदेननायाव आरो लोगोसेनो बिथांनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखानि डिजाइन बिथांखौबो बिथां सारानो महर होदों। बिथाङा आबुं खालामबाय आरो दिनै बेखौ मावफुंनायनि हाबाफारिखौ दिनै खालामगासिनो दङ। दा बिथांनिसिम आङो साबायखर बावदों। जोंनि बिजनी ओनसोलाव बिथांमोननि जे मुसुखा गायसननाय बिथांमोननियानो गिबि जागोन। मार्टियार्स थंफोरा दंब्लाबो नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोंनि बिजनी ओनसोलाव जों नुनो मोनाखै। दा बिथांमोननि जे खामानि मावनाय बेयो जोबोद बरायथाव जोंनि बर' माहारिनि थाखाय आरो जोंनि बिजनी ओनसोलनि थाखाय दिनै जोबोद गोग्गाथाव। बिथांमोननि मावनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनी दख'रायाबो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो सानबोनाय जादों आरो दिनै मोनसे प्रसेसनि गेजेरजों जोङो मावफुंनो थाखाय मोनसे कनस्ट्राक्सन कमिटि दानानै होनानै बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नाथाय जों जागायथ'नो हायाखै। गुसुं समनि गेजेरावनो जोंबो जागायजेननो जोङो थि खालामनानै दङ। नाथाय हानि एसे बेले बेजे थानायखाय जोङो जागायजेनथ'नो हायाखै। जोङो जागायजेननो थाखाय जोंबो साखाफारा जानानै दङ। दा दिनै बिजनीनि सिङाव थानाय बे मोनब्रै गामिनि जे मुसुखा लुफुंनाय बेयो गुसुं समनि गेजेरावनो मावफुंजागोन आरो मावफुंजानायनि उनाव बिथांमोननि जे इयुन जोलैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौखौ गोसारहोनायनि जे मोनसे प्लेटफर्म बेखौ जों जागोन जों नुहुरदों। मानोना बिथांनि मुसुखायाव बिथांनि जोनोम सान आरो थैनाय समाव बिबार बावनायजों लोगोसे बिथांखौ सिबिनायजों लोगोसे बिथांनि सानस्रि सान्थौ गोबां बाथ्रा जायजों बर' हारिखौ खौसेथि जायनि गेजेरजों बर' हारिनि हारिमु राजखान्थि समाज बेबस्था रांखान्थि जौगानाय गोबां बिथिं फारसे जोंनि
हयथ' इयुन जोलैफोरनो लाइमोनफोरनो सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौखौ गेवलाङै गोसारहोनायाव दिनैनि जे लुफुं आफादनि खामानि मावनाय बियो इयुन जोलैनो होलांबाय थानो हागोन जों आसा खालामदों। आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे सिमां बे सिमांखौ आबुङै महर होनो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसंनो नैबे लुफुं आफादा लुनानै होलांनायनि उनाव हयथ' बायदि गोबां बाथ्राफोर सावरायनायनि गेजेरजों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे मावनो आद्रा थालांनाय सिमां इयुन जोलैनि गेजेरजों बे जाफुंहैगोन बेखौ जोङो फोथायनो हायो। दा बेनिखायनो दिनैनि जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि लुफुंनो लानाय जे मुसुखा बियो आबुङै महर मोननो हागोन बेखौ आनान गसायनियाव आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जिउमानि खाथियाव आर'ज गाबबाय जाहाथे गोहो बोलो आरो सानस्रिखौ जोंनो हरबाय थायो, थुलुंगा होयो आरो बिथांमोननि जे लुफुंनाय मुसुखा बिनि गेजेरजोंनो सारा बर' माहारिनि गेजेराव बिथांखौ सिबिनायजों लोगोसे बिथांनि जे मुसुखा बेखौ जोङो बानायनानै लानो हायो जों बेखौ थुलुंगा मोनगोन। मानोना गुबुन गुबुन माहारियाव नायोबा जों नुयो दिनै बेंगलि माहारिया सुभाष चन्द्र बसुजों लोगोसेयैनो रबीन्द्रनाथ टेगरनि जेरावखि बिथांमोना संसार जायाथों मानो बिथांमोननि मुसुखा बानायनानै सिबिनाय जों नुनो मोनो। राजबंशिफोरनि गेजेराव जों नायोबा नुनो मोनो सिलारायनि मुसुखा गायसंनानै बिथांमोनाबो हारिनि जोहोलावफोरखौ सिबिनायखौ जों नुनो मोनो आरो बिथांमोननि जे हारि सिबिनाय बेखौ इयुन जोलैफोरनो होलांनायखौ नुनो मोनो। जोंनि गेजेरावबो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जिहेथु सासे व्यक्ति जाय व्यक्तिनि गेजेरजों दिनै नैबे थासारियाव बर' माहारिया आगान होफैदों बेबायदि सासे व्यक्तिखौ सिबिनायाव जों बयबो बाहागो लानांगौ आरो बाहागो लानायनि गेजेरजों जोंनो हारिनि गेजेराव गोबां जेंना जेंगोना